खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ कामरुप सोनाबाव आयेन बेरेखायै दंफां दाननायनि दायाव हाग्रा बिफाना सानै सिखाव फालांगिरिखौ हमदों। आसाम हाग्रा बिफाना कामरुप सोनाब खोन्दोनि सिंग्रा फरेस्ट रेन्ज मावख'नि बेंखनाव थानाय सौमान रिजार्भ फरेस्टआव शुक्रबारनि हर गेजेराव आयेन बेरेखायै बेसेनगोसा साल बिफांफोरखौ दानफायबाय थानाय समावनो सानै सिखाव फालांगिरिखौ रंगे आखाइजों हमनो हायो। रेन्जार भाब हाजरिकानि दैदेननायाव बे अपारेशना ओनसोलाव आयेन बेरेखा दंफां दानस्रांनाय हाबाफोरनि सोमोन्दै सिगांनि बुद्दिनि सायाव बिथा खालामनायमोन। जोंनाव थि खौरां दंमोन आरो मोनसे गाग्लोबनाय गायसनदोंमोन। बिफां दाननायनि सोदोब खोनानानै जों सन्देह गोनां सुबुंफोरखौ ट्रेक खालामो आरो बिसोरखौ बे हाबायाव हमनो हायो। बिफां दाननायाव बाहायजानाय आगजुफोरखौबो बोखांनाय जादोंमोन, रेन्जार हाजरिकाया बुंदोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ मौमान गामिनि थागिरि 35 बोसोर बैसोनि मुन राभा आरो बख'नि भगदाबारि गामिनि 25 बोसोर बैसोनि बिमल राभा होनना सिनायथि होदों। बिसोरनि बेरेखायै मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो सिगांनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। रेन्जार हाजरिकाया बेखौ नोजोर होदोंमोन दि बिहु, गोदान बोसोर फालिनाय आरो गोजां बोथोरनि दानफोरजों लोगोसे फोरबोनि बोथोरफोराव सार्कल दिहुननाय बायदि थांखिफोरनि थाखाय आयेन बेरेखा बिफां दानफायनाया बांनो हमदों। बेनि फिननाय महरै हाग्रा बिफाना बेफोरबायदि हाबाफोरखौ दबथायनो आरो अरन सम्पदफोरखौ रैखाथि होनो थाखाय पेट्रलिंखौ गोख्रोंसिन खालामदों। नैथि खौराङाव दङ भारतारि रेलवेआ मुलुगनि बयनिख्रुइबो गोहोगोरासिन हाइड्रजन ट्रेन इन्जिन जौगाहोदों। रेल मन्थ्रि अश्विनी वैष्णवआ 10 जानुवारि खालि फोसावदोंमोन दि भारतारि रेलवेआ मुलुगनि बयनिख्रुइबो गोहोगोरासिन हाइड्रजन गोहोगोनां ट्रेन इन्जिन जौगाखांहोदों, जाय गोजोर रोगाथाइ बिरोंदामिननि थाखाय मुलुगनां नारसिननायाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। प्रबासी भारतीय दिवस जथुम्मानि समाव ग्रीन कानेक्शन्स डायस्प'रानि गोजोर जौगानायाव बिहोमा मुंनि आबुं जथुम्मायाव बिबुंथि होनानै वैष्णवआ नोजोर होदोंमोन दि आथिखालाव मोनब्रैल' हादोरफोरा हाइड्रजन गोहोगोनां ट्रेन इन्जिनफोर बानायो। बिथाङा बुंदोंमोन दि जेराव बे इन्जिनफोरा सरासनस्रायै 500 निफ्राय 600 हार्स पावार दिहुनो, हादरावनो जौगाहोजानाय भारतारि इन्जिनआ मोनसे गोहोम गोनां 1200 हार्स पावार गोग्गायो, जाय बेनि थाखोआव बयनिख्रुइ बांसिन दिहुनथाय। वैष्णवआ फोरमायदोंमोन दि हाइड्रजेन गोहोगोनां ट्रेननि गिबि आनजाद नायनाया हारियानायाव थाबैनो जिन्द-सनिपत लामायाव जागोन। इन्जिनआ आबुं जाबायब्लाबो आनजाद नायनायनि सिगां सोलिबाय थानाय सिस्टेम खौसेथि खामानिनि गोनांथि दं। वैष्णवआ भारतनि बिरोंदामिनारि सोरबिथिं खान्थिखौ गोख्रों खालामनो थाखाय बेसेनफारि बाहागोफोरनि नखरारि दिहुनथायखौ खावलायनानै गावसोनारनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बिथाङा फोथायनाय फोरमायदोंमोन दि बे जाफुंसारनाया हादोरखौ गोजोर रोगाथाइ बिरोंदामिनफोराव बांसिन गोदान दिहुनथाय आरो गावसोनारनायनि फारसे दैदेनगोन। थामथि खौराङाव दङ जागुनाव मैहुर खालामग्राखौ खादों, मोसानि बिगुर आरो मैहुर खालामग्रा आगजुफोरखौ जब्द खालामनाय जादों। हाग्रा मावख'गिरिफोरा जागुन हाग्रा बिफाननि आवथायाव थानाय नामफाइ निउ भिलेजनिफ्राय सासे मैहुर खालामग्राखौ खादोंमोन। 54 बोसोर बैसोनि धीरेन बर' मुंनि दायनिगिरिया गोलाव समनिफ्रायनो आसाम-अरुणाचल सिमायाव थानाय थिंखुफानि रिजार्भ फरेस्टआव आयेन बेरेखायै हाग्रानि जिब-जुनार मैहुर खालामनायाव लोब्बा दंमोन। बिथांनि थाग्रा खुलियाव सिग्रोमनायाव मोसानि बिगुर, मोसानि हाथाइ, मोसानि आखाइ आरो गुबुन मैहुर खालामग्रा आगजुफोरजों लोगोसे गोबां दाय गोनां बेसादफोर बोखांनो हादों। बिबानगिरिफोरा मैहुर खालामग्रानि हाबाफोरनि सिमा आरो हाग्रानि जिब-जुनारनि दिहुनथायफोरनि फालांगियाव बिनि लोब्बा थानायखौ नायबिजिरगासिनो दं। बे हमनाया ओनसोलनि जिब रोखोमथायखौ रैखाथि होनायाव मोनसे गोनांथार आगान। ब्रैथि खौराङाव दङ बर' साहित्य सभानि 64थि बोसोरारि जथुम्मायाव बर' हारिनि जौगानायनि सायाव नोजोर होयो। आसामनि बर' साहित्य सभानि 64थि बोसोरारि जथुम्माया 10 जानुवारि खालि थामथि सानाव बर' हारिनि जौगानायाव आफादनि मख'जाथाव बिफावखौ दिन्थिनाय जादोंमोन। सभानि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया मोनसे आबेगजों बुंफबनाय बिबुंथिनि समाव आफादखौ बर' हारिनि जौगानायनि सिनस्रि होनना बुंदों। साननि हाबाफारियाव डक्टर नार्जारिया बर' लाइमोनफोर आरो फरायसाफोरनि गार्ड अफ अनारनि नुजाथिनायाव सभानि फिरफिलाखौ बिरहोनायजों जागायजेनो। बिनि उनाव लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर' आरो नीलिमा बसुमतारिया हारिनि मुंख्लंफोरनो मान बावो।
बर' राव आरो हारिमुखौ जौगाहोनो थाखाय सभानि सोलिबाय थानाय नाजानायाव आरोबाव मोनसे माइल खुन्थिया दिन्थिनानै बर' साहित्य सभानि थाखाय मोनसे गोदान नेरसोनखौ डक्टर नार्जारिया नेमखान्थि बायदियै बेखेवदोंमोन। डक्टर नार्जारिया गावनि बिबुंथियाव बर'नि सिनायथिखौ रैखा खालामनायाव सभानि गोनांथार बिफावनि सायाव गोसो होदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन 64 बोसोर सिगां बर' साहित्य सभाखौ गायसननाय जायामोनब्ला दिनैनि बर' हारिया फोजोबस्रांगौमोन। जथुम्माया आसाम आरो नसुंसेनि हादोरफोर जेरै बांलादेश, नेपाल आरो भुटानजों लोगोसे सोनाब बेंगल, त्रिपुरा, नागालेन्ड, मेघालय आरो अरुणाचल प्रदेश बायदि भारतारि रायजोफोरनिफ्राय बाहागो लागिरिफोरखौ गोसो बोहोदों। फरायसंगिरिफोर, लिरगिरिफोर आरो हारिमुआरि गोसो गुदुं सुबुंफोरा सानस्रिफोरखौ सोलाय-सोल' खालामनो आरो बर' राव आरो हारिमुखौ रैखा खालामनाय आरो दावगाहोनायाव बिहोमा होनो थाखाय ज' जादों। बे हाबाफारिया दिनै 12 जानुवारि खालि मोनसे गेवलां जथुम्मायाव जोबहैगोन, जेराव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि महरै बाहागो लागोन। बे जथुम्मायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी, बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो गुबुन मुंदांखा गेदेमा सुबुंफोरजों लोगोसे गोबां केबिनेट मन्थ्रिफोराबो बाहागो लागोन। बे जथुम्माया बर' उनमोनथाइखौ फालिनो थाखाय मोनसे जौसां महरै खामानि मावदों आरो बेनि जिउ गोनां इयुनखौ रोखा खालामनो नाजानायखौ गोख्रों खालामदों। बाथि खौराङाव दङ गिबि खेबनि थाखाय मरिगावआव आसाम केबिनेट जथुम जागोन। गिबि खेबनि थाखाय आसाम सोरखारनि केबिनेट जथुमआ 16 जानुवारि खालि मरिगावआव जथुमगोन। मन्थ्रि पीयूष हाजरिकाया मरिगाव जिल्ला कमिशनारनि मावख'आव दावबायनाय समाव जिल्ला कमिशनार, जायगानि एमएलए आरो पुलिस सामलायगिरिजों लाहार-फाहारनि सायाव सावरायलायो। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव मन्थ्रि हाजरिकाया बे मेलखौ मरिगावनि थाखाय गोग्गानाय आरो आसा खालामनायनि बुब्लि होनना बुंदोंमोन। फुंनि 10:30 रिंगानिफ्राय जागायनो गोनां केबिनेट जथुमाबो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि मरिगावनि जागिरदआव सेमिकन्डाक्टर मावथांखिनि जौगानायखौ नायबिजिरनो दावबायनायजों लोगोसे गोरोबगोन। मन्थ्रि हाजरिकाया मिजिं थिदोंमोन दि केबिनेट जथुमा मरिगावनि थाखाय गोनांथार आरो मोजां फोसावनायफोर लाबोगोन, जाय जिल्लायाव जौगानायखौ दावगाहोनायाव सोरखारनि गोसो होनायखौ दिन्थियो। द'थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ 4 आयेन बेरेखा बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। आसाम पुलिसआ 11 जानुवारि खालि गेजेर हायुंआरि सीमा खाथियाव 4 आयेन बेरेखा बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। हमजानाय आयेन बेरेखा बांलादेशी नोगोरारिफोरखौ फातिमा खातुन, सुरा खातुन, महम्मद सलेमान आरो महम्मद यासिन होनना सिनायथि होदों। गावनि मावख'नि एक्स हेन्डेलआव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया पुलिसनि गावारि नाजानायखौ बाख्नायदोंमोन। बिथाङा बेखौबो फोरमायदोंमोन दि हाबफैग्राफोरखौ थाबैनो बांलादेशआव नारहरफिननाय जादोंमोन। 7थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ आजारायाव 2300 बथलनि आयेन बेरेखा गुजुनाय सिराप जब्द खालामदों। मोनसे गेदेर जाफुंसारनायाव आसाम पुलिसआ आजारानि मोनसे गुदामाव आयेन बेरेखा अपारेसन खालामनायाव जाफुंसार सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन, जायनि फिथाय महरै 2300 बथलनिबो बांसिन आयेन बेरेखा कफ सिराप आरो 18 किल'ग्राम सन्देह गोनां टेब्लेटफोर जब्द खालामनो हादों। एसिपि अजारा आरो अजारा पुलिस हान्जानि दैदेननायाव बे अपारेशना गुदामाव दोनथुमनाय आयेन बेरेखा बेसादफोरनि सोमोन्दै फोथायजाथाव बुद्दिनि सायाव बिथा खालामनायमोन। जिआइएमटि मुलुगसोलोंसालिनि साखाथिनि हाटकुवापारायाव थानाय गुदामखौ सिखाव फालांगि खालामनायनि मोनसे मिरु महरै सिनायथि होनाय जादोंमोन। बेखौ मोनसे कुरियार सिबिथाइ कम्पानिजों आयेन गोनां पार्सेलनि महराव बेसाद रोगानायनि थाखाय बाहायनाय जायोमोन। दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।